खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि राजकुमार स्वर्गियारि जोङो फैगोन डिसेम्बर दाननि 29 खालाराव मोनसे दुलाराय बर' हारिमु आफादनि बेन्दोंआव धनस्री जिल्ला बर' हारिमु आफाद दानायनि मोनसे गेवलां मेल हांख्रायदों सानसेनि हाबाफारि लानानै जोङो साननैसोनि सिगाङाव रायजोफोरनो जोङो फोसावदोंमोन 22 डिसेम्बर खालाराव जोंनि बे हाबाफारिया दंमोन बेखौ जोङो माखासे जाहोननि थाखाय हाबाफारिखौ लानो हायाखिसै बिनि थाखाय आङो निमाहा बिबाय खुलुमनाय थाहरबाय जोंहा गाबोननि 11 रिंगानिफ्राय बे हाबाफारिया लागोन आरो बे हाबाफारियाव जोंहा धनस्री जिल्ला बर' हारिमु आफाद सेथि बोसोर एबा गिबि खेब हिसाबै आफादखौ दानाय जागोन जोंनि बेयाव मावथांखियानो जागोन बर' माहारिनि हारिमुखौ फोथांनाय समाज सुस्रांनाय आरो बायदिसिना बर'नि गेजेराव थानाय समाजनि थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनायनि जोंनि गिबि थांखि आरो बेयाव जोंनि गाबोननि हाबाफारिखौ सामलायगोन जोंनि एजुकेशन नेहाथारि UBPOनि मानगोनां मुस्रि महेश्वर बसुमतारी आरो गाबोननि मेहेरगोनां मेलखौ गिबियावनो बेखेवनानै होगोन जोंहा बे ओनसोलनिनो बयजोंबो अनसायजानाय सिनायजानाय मोनसे समाव फरायसा आफादनि खामानि मावनाय आरो गोबां बिफान लानानै मावलांनाय दा जोंनि बे BKWACनि EM मानगोनां मुस्रि प्रदीप स्वर्गियारि सारा आरो लोगोसे गाहाय आलासि हिसाबै फैगोन जुगेश्वर ब्रह्म दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि आरो लोगोसे गाहाय नेहाथारि फैगोन जुवेल नेलसन दैमारी आरो लोगोसे फैगोन रजनी स्वर्गियारि बिथांमोना रेडिअ' आर्टिस्ट आरो गोबां बर' माहारिनि बे हारिमुखौ जौगानायाव बिथांमोननि बिहोमा दङ आरो लोगोसे गोबां जोंहा आलासि फैगोन जेरैबायदि बारलांफा सारा फैगोन बिथाङा जोंनि हारिमुखौ गोबां जौगाहोनानै लांदों आरो सपन नार्जारी बिथाङा फैगोन आरो भाइस प्रेसिडेन्ट देबेन ब्रह्म बिथाङा फैगोन आरो गोमोथाव बसुमतारी बिथाङाबो दानि समाव गोबां बिहोमा दङ बर' हारिनि हारिमुखौ जौगाहोनायाव बेनिखायनो बिथांमोननि मेहेरगोनां जि जोंनो होलांनाय गाबोननि समाव बिहोमा बिनि गेजेरजोंनो जोंहा मोनसे फोथायनाय आरो आसा दङ बे धोनस्री ओनसोलाव थानाय जोङो मोजोमसे बर' माहारियाबो हयथ' बिनि गेजेरजोंनो माहारियारि जि मावथांखि मावनो गोनां हाबाफोरखौ जोङो मोजाङैनो मोजां लांनो हागोन आरो मावलांनायाव जोङो खाबु मोनगोन होननानै जोंनि मोनसे फोथायनाय दङ बेनिखायनो जोङो जोंनि बानजाय आफादनिफ्राय गासै रायजो राजाफोरखौ खुलुमनानै हांख्रायदों गाबोननि समाव बयबो फैगोन होननानै जोङो खुलुमनाय थाहरबाय।